हाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' सार इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै प्रि हिस्ट्रिनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय। बे प्रि हिस्ट्रिनि थामथि भिडिअ क्लास 3 आं बेनि सिगाङाव मोननै भिडिअ होखांबाय प्रि हिस्ट्रिनि सायाव। नोंथांमोना जुदि नायाखैब्ला डिसक्रिपशननि लिंकआव थांनानै नायहैनो हागोन सिगांनि भिडिअफोरखौ। दा बियो प्रि हिस्ट्रिनि जोबोद इम्पर्टेन्ट मोनसे साइट बे बागोर बेनि सायाव जागोन दिनैनि भिडिअआ। अब्ला नोंथांमोन गोबाव खालामालासिनो जों दिनैनि बे बागोर बे साइट्सनि सोमोन्दै नायलांनोसै फैदो। नै अब्ला नोंथांमोन फैदो जोङो पइन्ट्स बाय पइन्ट्स नायलांनोसै बे बागोरा मा बेवहाय मा मोननाय जादोंमोन प्रि हिस्ट्रिनि गोजाम जारिमिननि सोमोन्दै बेवहाय मा फोरमान मोननाय जादों बे बबेयाव दं बेफोरखौ जों फारसेनिफ्राय नायलांबाय थानोसै। दा बेवहाय नैबे फार्स्ट पइन्ट नोंथांमोन बेवहाय बे बागोरा राजस्थाननि भिलवारा जिल्लायाव बे बागोरखौ मोननाय बागोरा बे बागोर साइट्स प्रि हिस्ट्रिकेल साइट्स बेयो राजस्थाननि भिलवारा जिल्लायाव दङ। बियो नोंथांमोना नायहैनो हागोन बेखौ दाबो बेयो माने वर्ल्ड हेरिटेज साइटनि थाखायबो बेखौ एप्लाइ खालामनानै दोनदों नाथाय मोनथ'नाय जायाखै। नेक्स्ट पइन्ट बे कटारी दैमानि सेराव इम्पर्टेन्ट माने इम्पर्टेन्ट पइन्ट्स लानानै फैदों जायफोरनि सायाव माने कुइसन फैथावो आरो बै बागोरा माबे दैमानि सेराव दं होननानैबो सोङो नैबे कटारी रिभारनि सेराव। बेनिफ्राय बे बागोरखौ डेकान कलेजनि पन्डित स्कलार्स भिभेन्द्रनाथ मिश्रा आरो बसन्त शिन्दे मोना 1960निफ्राय 1970नि गेजेराव जावखांना दिहुनदोंमोन जाहैबाय। बे जोबोद इम्पर्टेन्ट। बागोरखौ सोर डिसकभार खालामदोंमोन सोर एक्जिबिसन खालामदोंमोन होनबाथाय जागोन नोंथांमोना एन्सारा जागोन भिभेन्द्रनाथ मिश्रा एन्ड बसन्त शिन्दे। मायथाइखौबो गोसोआव लाखि 1960s to 1970s बे रोखोम। नेक्स्ट पइन्ट बे बागोरा गेजेर आरो गोदान अन्थाइ मुगानि नेरसोन मोननाय जादों बेवहाय मिडल एन्ड निअलिथिक साइट्स होननानै बुङो बे बागोरखौ। बेनिफ्राय जिब जुनार फिसिनायनि गिबिसिन नेरसोन बेवहाय मोननाय जादों द आर्लिएस्ट एभिडेन्स अफ डमेस्टिकेशन्स अफ एनिमेल्स। जोबोद बि मस्ट इम्पर्टेन्ट माने बयनिख्रुइबो गिबिसिन जिब जुनार फिसिनायनि नेरसोनखौ बागोरावनो मोननाय जादों राजस्थाननि बागोराव बे इम्पर्टेन्ट। नेक्स्ट पइन्ट भारतनि देरसिन गोदान अन्थाइ मुगायारि जायगा एबा इंराजिखौ नाय आंनि बर' ट्रेन्सलेट खालामनाया गोनो गोथो जानोबो हागौ। इण्डियान लार्जेस्ट निअलिथिक साइट होननानै बुंदों बेखौ बागोरखौ। देरसिन गेजेर अन्थाइ मुगायारि बायखोन्दा नेरसोन एबा द लार्जेस्ट निअलिथिक साइट मेस'लिथिक साइट्स। ओमफ्राय नैबे निअलिथिक साइट निअलिथिक माने गोदान अन्थाइ मुगा बेनिफ्राय मेस'लिथिक माने गेजेर अन्थाइ मुगा। अब्ला गेजेर अन्थाइ मुगानिबो बेवहाय बायखोन्दा नेरसोन मोननाय जादों आरो गोदान अन्थाइ मुगानिबो बेवहाय बायखोन्दाफोर गोदोनि नेरसोनफोर मोननाय जादों आरो। नेक्स्ट पइन्ट राजस्थाननि मोनसे गोजामसिन सोदोमस्रि बेयो बागोरा राजस्थाननि मोनसे गोजामसिन सोदोमस्रि वान अफ द ओल्डेस्ट सिभिलाइजेसन इन राजस्थान इम्पर्टेन्ट। आरो बेवहाय मा जिब जुनार फिसिनायनि नेरसोन मोननाय जादों मोसौ केटल बोरमा गट्स आरो बोरमा मेन्दा शिप्स बेफोरनि फिसिनायनि नेरसोनफोर बेवहाय मोननाय जादों। गोथै फबग्रा जायगा एबा इंराजियाव बारियेल साइट्सबो मोननाय जादों बे बागोराव जोबोद इम्पर्टेन्ट। अब्ला बागोराव मा मोननाय जादों मा मोनदों मा केटल्स मा एनिमेल्स डमेस्टिकेशन्सनि एभिडेन्स मोननाय जादों बे बागोराव होनबाथाय केटल गट्स एन्ड शिप्स बर'आव मोसौ बोरमा आरो बोरमा मेन्दा आरो बेनि अनगायैबो गोथै फबग्रा जायगा बारियेल साइट्सफोर मोननाय जादों बेवहाय जोबोद इम्पर्टेन्ट। अब्ला बागोरा माबेयाव दङनो राजस्थाननि भिलवारा जिल्लायाव आरो बे बागोरानो मानो बयनिख्रुइ गिबिसिन माने डमेस्टिकेशन्स अफ एनिमेल जिब जुनार फिसिनायनि नेरसोनखौ बेवहाय बागोरावनो मोननाय जादों जोबोद आरो बे माबे दैमानि सेराव दङ कटारी दैमानि सेराव बेफोरबायदि पइन्ट्सफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जागोन आरो हरप्पा सोदोमस्रिनि हरप्पा सिभिलाइजेसन्स मोनथाम खोलोब 3 स्टेजनि नेरसोनफोर मोननाय जादों बे बागोरावनो माने। अब्ला बेयो जोबोद इम्पर्टेन्ट हरप्पा सोदोमस्रि। नोंथांमोना आङो फारसेनिफ्राय फैदोंथ' दा बेयो गोदान अन्थाइ मुगा गोजाम अन्थाइ मुगा गेजेर अन्थाइ मुगा गोदान अन्थाइ मुगा बेनि सोमोन्दै फ्राय आं नोंथांमोननो भिडिअ होखांजोब्बाय। दा बेनि उनाव आङो नोंथांमोननो बे हरप्पा सिभिलाइजेसन बेनि फारसे जोङो नेक्स्ट क्लासफोराव नोंथांमोना बेनि सोमोन्दै भिडिअ नुनो मोनसिगोन। बेनिखायनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाखा। आं बेबायदिनो बे जारिमिननि सायाव सिरियाल क्लास होलांबाय थागोन।
जायफोर माने नोंथांमोननि गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जागोन आरो दा बेवहाय अब्ला माबे हाराप्पा सिभिलाइजेसन माबे समखोन्दोनि नेरसोनफोर मोननाय जादों नैबेयाव बेखिनिखौ होदों नोंथांमोन बे मोनथाम पेरियड्सनि बे मोनथाम स्टेजनिबो बेवहाय बागोराव बेनिबो फोरमान मोननाय जादों आरो दा अब्ला बेखिनियानो बे बागोरनि सोमोन्दै इम्परटेन्स पइन्ट्सफोर बागोरा माबेयाव दङ राजस्थाननि बिलबारा जिल्लायाव बेनिफ्राय कटारि दैमानि सेराव आरो बागोरखौ सोर दिहुनदोंमोन बेखौबो गोसोआव लादो आरो बागोराव मा जिब जुनार फिसिनायनि नेरसोन मोन्दोंमोन बेफोर पइन्ट्सफोरखौ जों गोसोआव लाखिबानो जोबोद नोंथांमोना हेल्पफुल जागोन आरो बेनिफ्राय बेफोरबायदि कुइसन फैयो आरो अब्ला नोंथांमोन आं बांद्राय गोलाव खालामनो सानाखिसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आं उननि भिडिअआव नोंथांमोननो बेफोरबायदिनो इम्परटेन्ट टपिकनि सायाव भिडिअ लानानै फैगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ